जाबाथ' बिदिसो जानाय ओरै थांबा सोंनायदों बेखिनियाव हेल' आं थांथ'नोसै ना नोंखौ थांसै हाबनाया ओइ साननैसो स्टप खालामना दोनदों खालामनानै आरो नैथि मंगलबारबो ओरैनो थांनो गोनांबो गथ'फ्रा आरो सम सम दोनथ'नो गोनां जायो दैज्लांफोराव माइ गायजोबनाय जायो ओमफ्राय माइ हानाय टाइमावबो
सान्तिपुर माइनाव आरज हानजानिसिम रोजा रोजा साबायखर बावहरबाय जोबोद मिलौदो गारांजों आरजखौ रोजाबलांबाय जोंहा मोनसे मिथिनांगौ बाथ्रा दङ नोंथांमोना जि रोजाबदो बे थिगैनो दङ थारमाने अरिजिनावनो बेबायदि दङ आरो नङा होमबा नाथाय अरिजिनावनो एसे गोरोन्थि जाखाना दोङो बेयो मेथाइआ जों फोसाबनानै रोजाबनो हायोबा मोजां जायो आरो आं माखौ बुंनो थांनो नागिरदों जोङो दा बादायनाय नालाय बिजिरनाय जोङो ताल लयखौबो लादों नालाय लायोब्ला बे तालाव एसे गोरोन्थिया दंखायो आरो मेथाइआ दंखायो गोरोन्थि दंखायो थारमाने अरिजिनाल दंखायो आरो ओइ जे जों सम फाग होनबाय थादो बेयो फागावबो हमो समावबो हमो बेबायदि जाबाय थादों जोङो बेखौ थिग खालामनोबा बै गेजेराव जों इन्टारलिप होयो बेखौ मोनसे बारायना लानांगौ जायो दे दे रे दे दे रे दे रे दे ओरै लगायना लानांगौ जायो जों होदो मा दे दे रे दे ओरैखौल' होदो ना सेरजा आरो सिफुङा बेयाव मोनसे लगायदेरना लाबावनांगौ जायो दे दे रे दे दे रे दे रे दे होमबानियासो खामा फिउ बेयाव गोग्लैगोन फिउ गोम दा दा गोम फिउ बेयाव मेथाइआ फिउ बेयाव गोलैबाय थागोन आरो माने बुजि मोनदों ना बेखौ जोङो बानायना लानांगोन आरो जों अरिजिनाल खिन्थु नोंथांमोना जेरै रोजाबदो बेबायदिनो रोजाबबाय थायो आरो बेखौ जोङो जेब्ला नटेसन खालामनो थांगोन स्वरलिपि बानायनो थांगोन अब्लानिया बेयो खिन्थु बै अरिजिन दा रोजाबबाय थानाय बायदि जानाय नङा बै आं दा बुंनाय बायदिसो जागोन आरो बेखौ स्वरलिपि बानायबाय थादो दा बानायनानै ओंखारब्ला बिजाबफोरा ओंखारब्ला बियो थिग जाजोबगोन बेनिफ्राय मोनसे बाथ्राया जाबाय जोंनिया बेबायदि संगितजों लोब्बा थानाय सुबुंफोरा आरज रोजाबना मोजां मोना नालाय आरजआव बाहागो लाफाया नालाय ओंखायनो बेफोरो गेना गोरोन्थिया थालांदो बेखौ फोसाबग्रा मानसिखौ जादों बेबायदियै बे आरजआव जोंनि आरज रोजाबनायाव बे दामनायजों रोजाबनायजों बे सम थागोन होननायानो आरो सम थागोन होननायानो एसे गलमाल जाना दंबाय थायो बेखौ फाहामनो थाखाय सावरायलायबाय थादों नाजाबाय थादों ओरैनो फाहामनो होनबाबोथ' जाया न दा जेरै नोंथांमोना दिनैयाव रोजाबबाय सोरबाया बरियासे रेकर्डिं खालामना लांबाय सोरबाया बेखौनो आपल'डबो होबाय सोरबाया सोलोंनो गोनाङाव बेखौनो नेटआव बोनानै बेखौनो मोनफ्लांगोन नोंथांमोननि बायदिनो रोजाबगोन आरो माने बेबायदि जानानै दङ आरो ओंखायनो एसे एला गोरोन्थिया डाइरेक्ट थोंजों जों गोरोन्थि होनना बुङोब्ला माबा जानाय नङा जोंनिफ्राय साबायखर बावहरबाय गोजोन्थों बिथांमोननि उनाव जोङो जौसाङाव फैनानै बादायनो थाखाय खावलायहरदों दैमुस्रि आरज हानजा सेंमै आरजा आरो बिथांमोननि उनावनो थियारि जाना थानाय खावलायहरदों धमधमा हाग्राबारि माइनाव आरज हानजा बिथांमोनखौ थियारि जाना थानाय खावलायहरदों